हेलौ फ्रेन्ड्स, खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे आपडेट्स लानानै फैलायदों। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोंहा माखासे इम्परटेन्ट खौरां मिथिनो मोनगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा जायफोरा लाइमोन, जायफोरा ओरैनो थानाय, जायफोरा फरायला, जायफोरा माबा मोनसे बेफार फालांगि बिजनेस मावनो गोसो जानाय नोंथांमोन, दा नोंथांमोना जायफोरा स्किम राङारि अनसुंथाइ लन लानो गोसो दङ, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे आपडेट्स लानानै फैदों। दा बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ स्किम लननि सायावनो बे बिथिंनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। दा बेनो जाहैबाय जोंहा PMMY, जायखौ जोङो प्रधान मन्त्रि मुद्रा यजना होननानै बुंनो हायो आरोखि। दा बे स्किमनि गेजेरजों नोंथांमोना जायफोरा लन लानो सानदों, जायफोरा ओरैनो थानाय लाइमोनफोर, जायफोरा बेफार फालांगि बिजनेस मावनो सानदों, नोंथांमोना बे स्किमनि गेजेरजोंहाय राङारि अनसुंथाइ लानो हागोन आरोखि। दा गिबियावनो जोङो प्रधान मन्त्रि मुद्रा यजनानि लनखौ लानो थाखाय जोङो माखासे क्राइटेरियाफोरखौ नायनांगोन। जोङो माखासे क्राइटेरियाफोरा गोरोबनांगोन। दा नोंथांमोननि गेजेराव आं गासै डिटेल्सखौनो A to Z बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोहरनो सानदों। दा नोंथांमोना बेनि लनखौहाय लानो थाखाय, मोननो थाखाय नोंथांमोना मा एलिजिबिलिटि जानांगोन, नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो खिन्थाहरबाय दं। नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो गिबियावनो जोंहा बेवहाय मा मोननो हागोन, जोङो बेनिफिट्सखौ नायना लाग्रोनि। दा जोङो गिबियावनो बेनिफिट्सखौ मा बेनिफिट्स दङ जोंहा बेखौहाय नायग्रोनोसै आरोखि। दा नैबेयावहाय होनदों, नै नाम्बार वानावहाय सिसु, जोंहा सिसु होननाय मोनसे बिजनेस आरोखि। बियो मोनसे लन स्किम। बे सिसुआवहाय जोंहा बेसेबांसिम मोननो हागोननो, आप टु जोंहा 50,000, 50,000सिम जोंहा मोननो हागोन। बेनिफ्राय किशोर स्किमावहाय जोंहा बेसेबांसिम मोननो हागोननो, 50,000निफ्राय आप टु 5 लाखसिम जोंहा मोननो हागोन। बेखौबो बिथांमोना बेवहाय लिरना होखादों। ओमफ्राय थारुन, बे मोनसे स्किम जालायबाय। दा बेखौ जोंहा मावनो थाखाय बेसेबां मोननो हागोननो, 5 लाखनिफ्राय 10 लाखसिम जोंहा मोननो हागोननो। दा जों बेखौथ' मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर। दा जोङो बेखौहाय लानो थाखाय, बेखौ मोननो थाखाय, बे स्किमखौ मोननो थाखाय जोङो जोङो बे लनखौ मोननो थाखाय जोङो मा क्राइटेरिया गोरोबनांगोन, जोंहा मा क्वालिफिकेसन नांगोन, इलिजिबिलिटिखौ जोङो नायनोसै। दा जोंहा बेखौ मोननो थाखाय, जोंहा इलिजिबोल जानो थाखाय जोंहा मा जानांगोननो, फार्स्टआवनो जोंहा इन्डिभिजुवेलाबो लानो हागोन आरोखि हारसिङै। ओमफ्राय प्रपेरिटारि कनसार्न, बेबायदिबाबो जागोन आरोखि। ओमफ्राय पार्टनारशिप फार्म, जयै लोगोजोंहाय माबा मोनसे बिजनेस खामानि मावनो थाखायबो नोंथांमोना लानो हागोन आरोखि। ओमफ्राय प्राइभेट लिमिटेड कम्पानि, माबा मोनसे कम्पानि, प्राइभेट गिदिर कम्पानि, बेबायदियाबो बेवहाय लानो हागोन आरोखि। ओमफ्राय पाब्लिक कम्पानि, ग्राहकफोरनि जायनाखि पाब्लिक कास्ट'मारफोरनि कम्पानि, बिथांमोनाबो लानो हागोन आरोखि। ओमफ्राय एनि आदार लिगेल फर्मस, बेबायदिबो जागोन आरोखि। दा नोंथांमोना बेखौबो मिन्थिबाय। दा जोङो एप्लिकेसन प्रसेसखौहाय मा रोखोम खालामनांगोन, जोंहा एप्लिकेसन प्रसेसआहाय जोंहा आइडि प्रुफ, जायखिजाया नोंनि आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड, नोंनि एड्रेस प्रुफ, बेखौहाय नोंथाङा होनांगोन आरोखि। ओमफ्राय एड्रेस प्रुफआबो बेयावनो गोलैबाय। ओमफ्राय पासपर्ट साइज फट'ग्राफ, नोंनि पासपर्ट नांगोन, नोंनि फट'। ओमफ्राय एप्लिकेन्ट, जाय सुबुङा बे स्किमनि जोहै बे लनखौहाय लानो सानदों, बिथांनि सिगनेचार नांगोन आरोखि। ओमफ्राय प्रुफ अफ आइडेन्टिटि,
हिसाबैहाय नोंथांमोना बिजनेस मावनायनि माबा मोनसे इन्टारप्राइज बिजनेसनि माबा मोनसे सार्टिफिकेट नोंथांमोना दिन्थिना होनांगोन आरोखि। दा नोंथांमोना नैबे लनखौहाय लानो थाखाय नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन। नैबे अफिसियेल वेबसाइट दंखायो, आं बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनि। दा बेवहाय थांनानै नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे लगइन फर PMMY पर्टेल नुदोंना आगदाथिंजाय राइट साइडआव, बेहाय क्लिक खालामना होदो। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांमोना बेवहाय मोनसे आइडि बानायनांगोन आरोखि। नोंथांमोना बेवहाय आइडि बानायना लाग्रोदो। बेनिफ्राय नोंथांमोनहा ओरै बेक थांफिननानै नोंथांमोना बे स्किमखौ लानो थाखाय, बे लनखौ मोननो थाखाय मा खालामबावनांगोन, नोंथांमोना उद्यमित्र पर्टेलावहाय थांनानै उद्यमित्र नोंथांमोना सार्टिफिकेट बानायनानै लानांगोन आरोखि। बे सार्टिफिकेट थाबासो नोंथांमोना बे स्किमखौहाय, लनखौहाय मोननो हागोन आरोखि। दा नोंथांमोना बेयाव क्लिक खालामना होदो। बेनिफ्राय बेनि इन्टारफेसआ बेबायदि फैबाय आरोखि। दा नोंथांमोना बेवहाय जायखिजाया मोनसे सार्टिफिकेट बानायना लाबानो जाबाय। नोंथांमोना नैबेवहाय नै PM बिश्वकर्मा बेबायदि दङ, नै PM स्ट्रीट भेन्डर्स अटमनिर्भरनि D बेबायदि स्टेन्ड आप इन्डिया बेबायदि दं आरोखि सार्टिफिकेट। नों बबे मोनसेनिखौ बानायो नोंथाङा गावनि गोसो बायदि चयस खालामनानै नोंथाङा बे सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनानै लाग्रोबानो जाबाय आरोखि। बे सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव बे सार्टिफिकेटखौ नोंथाङा नांगोन आरोखि, होनांगोन। बे स्किमावहाय मोननो थाखाय, बे स्किमखौ लानो थाखाय नोंथांमोना बे उद्यमित्र पर्टेलाव थांनानै जायखिजाया मोनसे सार्टिफिकेट दिरुननानै लाबानो जाबाय मुद्रा लनखौ मोननो थाखाय। दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा, जोङो एप्लिकेसन प्रसेसखौ माबायदि खालामनांगौ। दा बेबायदि खालामनानै नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। जायफोरा ओरैनो थानाय लाइमोन, जायफोरा बेफार फालांगि बिजनेस मावनो गोसो दङ, बे मुद्रा लनखौहाय नोंथांमोना बे स्किमनि गेजेरजोंहाय नोंथांमोना लन हिसाबै राङारि अनसुंथाइखौ लाबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय नोंथांमोना नैबेयावहाय जोंहा डकुमेन्टस रिकुयार, डकुमेन्टस होनोब्ला जोंहा मा डकुमेन्टस होनांगोन, जोंहा एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि। आं दहाय सिगाङाव एसे खिन्थाखाबायमोन, दा थेवबो आं एसे खिन्थाहरबावनोसै सर्टकाट। नोंथांमोना प्रुफ अफ आइडेन्टिटि, जायखिजाया नोंनि प्रुफनि थाखाय आइडेन्टिटि नांथारगोन। सेल्फ एटेस्टेड कपि नांगोन नोंनि भटार कार्डआवहाय। नोंनि भटार कार्डखौहाय नोङो जिरक्स खालामनानै, नोङो जिरक्सआवहाय नोंनि सेल्फ एटेस्टेड, नोंथांमोनाथ' बुजिखायो नङा होमबा, सिगनेचार नोंथांमोना एप्लिकेन्टनि बेखौहाय होथारनांगोन आरोखि। ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन। ओमफ्रायहाय ड्राइभिं लाइसेन्सआथ' जेनेबा मटर गारिनिखौ मिन्थिखायो नोंथांमोना गोबाङानो। ओमफ्राय पेन कार्ड, आधार कार्ड, पासपर्ट फट', ओमफ्राय फट' आइडिया इसु जाथारनांगोन दै लोगोफोर। फट'आ गोदान जाथारनांगोन आरोखि, निउ, गोजामा जानाय नङा। बेवहाय एक्सेप्ट खालामनाय नङा, गोजामखौ गोदान नांथारगोन। ओमफ्राय नोंथाङा मा जाबावनांगोन, नै 2 नाम्बारावहाय रेसिडेन्स, नोंथाङा नोंथांनि एड्रेसखौ होनदों बेवहाय, नोंथांनि टेलिफन नाम्बार नङाबा इलेक्ट्रिसिटि बिल, ओमफ्राय प्रपार्टि टेक्स रिसिप्ट दंबा होदो। ओमफ्राय 2 मासनि गोजाम जाथारनांगोन बियो, बेखौहाय होबानो जाबाय दङब्ला, गैयाब्ला नांलाया। ओमफ्राय भटार आइडि कार्ड, आधार कार्ड, पासपर्टआ हारसिं जानांगोन दै, गाव गावनिखौ होनांगोन। ओमफ्राय प्रपारिएटर, बे पार्टनार्स बेंक पासबुक अफ लेटेस्ट एकाउन्ट स्टेटमेन्ट डिउटि एटेस्टेड बाय द बेंक अफिसियेल्स। ओमफ्राय नोङो लोगोजों जयै फार्मार्स हिसाबै नोंथाङा फार्मस मावनो गोसोबा, बिजनेस मावनो गोसोब्ला, लोगोजों मावनो गोसोब्ला नोंथाङा जयै एकाउन्ट खुलिनाय, जयनिं एकाउन्ट नांथारगोन आरोखि। ओमफ्राय डमिसाइल सार्टिफिकेट, नोंथांमोनाथ' मिन्थिखायो नङा होमबा, कास्ट सार्टिफिकेटखौ होबानो जाबाय। ओमफ्राय लकेल पन्सायतनि जेन'बा BCDC सार्टिफिकेट, बेखौ होनदों ग्राम पन्सायतनि, बेखौहाय नोंथांमोना होफाथारनांगोन आरोखि। ओमफ्राय बेनोसै आरोखि बाखिखिनि। ओमफ्राय 3 नाम्बाराव नायदो, नोंथांमोना मा नांगोन, गांनै फट' कपि नांगोन आरोखि। ओमफ्राय कालारा 6 मान्थनि गोजामबा जानाय नङा आरोखि, निउखौ होबानो जाबाय। नोंथांमोना खेब्रबनानै होबानो जायो आरोखि नङा होमबा, मोजाङै साफायनानै होबानो जाबाय फट'खौहाय, पासपर्टखौ। ओमफ्राय कुवाटेसन अफ मेसिनारि, नोंथांमोना माबा मोनसे मेसिनफोर दंबा, न'आवहाय एक्सपिरियेन्स दंखायोबा, न'आव मावखांनाय माबाफोर मेसिन दंबा नोंथांमोना देखायनो हागोन आरोखि, बेखौ बुंदों बिथांमोना। ओमफ्राय बिदिनो नैबेहाय नायबावदो, बे गासिबो एखेयानो जोबसै। ओमफ्राय 6 नाम्बाराव नायदो, नै जोंहा माखासे लाइसेन्स दंब्ला, माबाफोर
दखाननि बिजनेस मावनाय लाइसेन्सफोर दंबा नोंथांमोना होफानो हागोन होनदों। ओमफ्राय रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटफोर दङब्ला होफादो आरोखि। बेनोसै। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ होबानो नोंथांमोना बे स्किमखौहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि, नैबे शिशु लनखौहाय। ओमफ्राय बे शिशु लना थांबाय नङा होमबा, बेनिखौ मिन्थिबाय नोंथांमोना। दा किशोर एन्ड थारुन लन, किशोर एन्ड थारुन लननि थाखाय बे एखेयानो जोब लोगोफोर, बेखौहाय आं खिन्थाहरबाय थाला, बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बे गासिबो फ्रायानो एखे जोब आं खिन्थाहरनाया दहाय फार्स्टआवहाय। शिशु लनजों बे किशोर एन्ड थारुन लन बे स्किम गासिबो डकुमेन्टस रिक्वायरा गासिबो एखेयानो जोबखा, नोंथांमोना नायनानै लालायदो बेखौहाय। दा नोंथांमोना मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर, बेबायदिनि गेजेरजोंहाय जोंहा माखासे गभर्नमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ, जोंहा मुद्रा लननि गेजेरजोंहाय, जोंहा प्रधान मन्त्रि मुद्रा यजनानि गेजेरजोंहाय जोंहा माखासे लन मोननो हायो आरोखि, लानो हायो। जायफोरा लाइमोन ओरैनो थानाय, जायफोरा फरायला, जायफोरा खामानि मावनो गोसो दं, जायफोरा बेफार फालांगि बिजनेस खालामनो गोसो दं, नोंथांमोना प्रधान मन्त्रि मुद्रा यजना लनखौहाय नोंथांमोना लाबानो जाबाय आरोखि। दा जायफोरा गोसो नोंथांमोना लालायबानो जाबाय, आरो जायफोरा गोसो गैया लानो नाङा, दा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरोखि। थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, नाइस टु मिट इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।